खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै आगस्टनि 26 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना दिनैनि माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो जेरै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों रेशन कार्डनि जै दालिसिनि संख्रि जा नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों PMAY-G सरकारि न'नि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों CM ट्रेभेल स्किमनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों सरकारि फायखाना LPG गेस दा बेजों लोगोसेनो नोंथांमोननिसिम आंनि बे PM किसाननि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आं नोंथांमोननिसिम दहाय भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेवहायनो आंनिसिम नोंथांमोना गोबांनो माखासे सोंथि खालामहरनाय जादों दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटखौ खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो जिबन प्रेरना स्किम निजुत बाबु आसनि निजुत मोइना स्किम दा बेफोरनि एप्लाइनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना दिनैनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ सानफ्रामबो नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे PM किसाननि बागैनो खोन्थाहरनोसै आं नोंथांमोननिसिम दहायसो एसे सिगाङाव भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जादोंमोन PM किसाननि 24थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना अक्ट'बरनि 1 थारिखनिफ्राय लानानै अक्ट'बरनि 15 थारिखनि बिथोराव नोंथांमोना मोनगोना आसाया दं होननानै आं बुंहरनाय जादोंमोन दा बेखौ नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरदों आरो जेनेबा फिक्स डेट फैगोन ना फैयाखै बेखौ सोंहरदों आरो जोंहा दिनैसिमाव जेबो बेबादि फिक्स डेटखौ होनाय जायाखै दे आरो नोंथांमोना मिथिखागौ जोंहा सेप्तेम्बर मासआनो हाबाखै दा बेनिखायनो मास मोनसेनि जोंहा बांसिन समा दंबावो दा बेनिखायनो मास मोनसेनि सिगां बेबादि डेटखौ होआ दे सप्तासेनि सिगांल'सो जोंहा डेटखौ होनाय जायो दा बेनिखायनो नोंथांमोना एसे समखौ नेबावनो नांगोन आरो आं नोंथांमोननिसिम दहाय बेखौबो बुंहरखानाय जादों सिगांनि बोसोरफोरनि फैसा सोनायखौ नायोबा नोंथांमोना अक्ट'बरनि गिबि सप्तायावनो मोननांगौ नेम बायदिबाथ' अब्लाबो नोंथांमोननिसिम बाफार डेटखौ होखादों आरो अक्ट'बरनि 1 थारिखनिफ्राय लानानै अक्ट'बरनि 25 थारिखनि बिथोराव नोंथांमोना नैबे PM किसाननि 24थि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हागोन होननानै दा बिनिफ्राय गोबां सोंहरदों फार्मार आइडिनि बागैबो फार्मार आइडिखौ नोंथांमोना गावबागावनो अनलाइन एप्लाइ खालामनो हाया दै माला जेनेबा अनलाइन एप्लाइ जों खालामना लानो हागोन हाया बेबायदि सोंहरदों नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव नोंथांमोना थांनानै बेखौ एप्लाइखौ खालामनो हागोन गावबागाव नोंथांमोना बेखौ बानायनो हाया जाय जायगायाव आधार कार्डनि बायदि रोखोमनि जोंहा खामानि मावनाय जायो नङा होमबा दा बे कमन सार्भिस सेन्टारावनो नोंथांमोना थांनानै गावबागावनि बे फार्मार आइडिखौ नोंथांमोना खालामना लाहैनो हागोन आरो नोंथांमोना बिनि उनाव PM किसाननि थाखायबो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेखौ निसय मिथिना मोननो हाबाय जानो हागौ दा बेनिफ्राय जोंहा बे फेक निउस ओंखारना फैनाय जादोंमोन 4000 नोंथांमोननिसिम सोनो हागोन होननानै नैबे रक्षा बन्धन खालि आगस्टनि 28 थारिख खालि PM किसाननिखौ नाथायबा बे नंखाय बाथ्रासो बेखौ नोंथांमोना मोननो हाया ओरैनोथ' उनाव बारायगोन PM किसाननि फैसाखौ नाथायबा बेबादि नोंथांमोननिसिम नैबे रक्षा बन्धन खालि 4000 फैसाखौ सोना हरनो हानाय जानाय नङा दा बेखौ नोंथांमोना बयबो बुजिनानै मोननो हाजोबबाय जानो हागौ दा बिनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' नोंथांमोना मोननो हासिगोन नैबे सेप्तेम्बरनि 1 थारिखआव दा बेवहायबो नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरदों माथो बेलेग बेलेग डिस्ट्रिक्टनि होआखै जेरै जायफोर माने बाक्सा डिस्ट्रिक्टनि दा नोंथांमोना सोंहरदों आरो अरुणोदयनि सारथिखौ माथो जोंनिया एपइन्टमेन्टखौनो खालामाखै दा जोङो अब्ला बोरै बहा खबर लाहैनांगौ जाखो होननानै नोंथांमोना गोबांनो सोंहरदों आरो आंनिसिम नोंथांमोना इन्सटाग्रामाव वाट्सएपआव नोंथांमोना सोंहरगासिनो दं आरो दा जायफोर बाक्सा डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय जायफोर क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दा बेजों लोगोसेनो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि दा नोंथांमोना बे अरुणोदयनि सारथि एपइन्टमेन्ट खालामनायखौ नोंथांमोना नेलायनांगौनि गोनांथि गैया जुदि नोंथांमोना फैसाखौ मोनाखैमोनबा नोंथांमोना जायखिजाया दाबो ब्लक अफिसावनो जा DC अफिसावनो जा नोंथांमोना थांनानै माने खामानिखौ मावनानै लाहैनो हागोन बे नङा सिगाङावबोथ' जोंहा नंखायामोन नालाय बेबायदि अरुणोदयनि सारथि खालामनाय एपइन्टमेन्ट खालामनाय बेबायदि जाखायाखैमोन नङा होमबा दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ नेनो नाङा सिगाङाव जेरैबायदि नोंथांमोना फैसा मोनामोनबा डिस्ट्रिक्टनि ब्लक अफिसाव एबा DC अफिसाव नोंथांमोना थाङोमोन दा थिग बेबायदि नोंथांमोना दायो थांनानै खामानिखौ मावहैबानो जाबाय नोंथांमोना नैबे अरुणोदयनि सारथि एपइन्टमेन्ट खालामनायखौ नोंथांमोना नेबाय थानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना खामानिखौ गोख्रैनो मावनानै लाहै जायफोर नोंथांमोना 1100 फैसाखौ मोननो हायाखै गोबांनो नोंथांमोना बुंहरदों आं मोननो हायाखै होननानै दा बेनिखायनो जायफोर मोननो हायाखै नोंथांमोना गोख्रैनो खबर लानानै खामानिखौ मावनानै ला आरो चिफ मिनिस्टार बिथां नोंथांमोननिसिम बेखौ बुंखादोंमोन जुदि नोंथांमोना खामानिखौ मावनानै लायोबा 1100 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन होननानै बेखौ बुंखादों आरो बिनिफ्राय नैबे 1250 फैसा सेप्तेम्बरनिखौबो नोंथांमोना मोननो हागोन बेखौ जोंहा बुंखादों दा बेनिखायनो बेबायदि बाथ्रा बुंनायावनो जुदि नोंथांमोना खामानिखौ दाबो गोख्रैनो मावनानै लायाबाथ' आरो नोंथांमोना सान्सआ खमसै आरो 1100 फैसाखौबो मोननो हानाय नङा आरो सेप्तेम्बराव जेब्ला सोगोन नोंथांमोना बे 1250 फैसाखौबो मोननो हानाय नङा दा बेनिखायनो जाहाथे फैसाखौ नोंथांमोना मोनजोबनो हायो
दा बिनि थाखाय ब्लक अफिसाव नङाबा डिसि अफिसाव गोख्रै नोंथांमोना थांनानै खामानिखौ मावनानै लाहैयो एबा खामानि मावनानै लाहैयो माने डकुमेन्टस बायदिसिनाखौथ' नोंथांमोना लांखादो जेरै आधार कार्ड बेंकनि पासबुक बेखौ गासिखौबो नोंथांमोना लाना थांखा रेशन कार्ड बेफोरखौ लाना थांखाजोबदो दा बिनिफ्राय बुंहैदो आरो आङो अरुण'दय स्किमनि मुलाम्फाखौ मोनोमोन नाथायबा आगष्ट मासाव आङो मोननो हानाय जायासै दा मानि थाखाय मोनासै बेबादि बुंबानो जाबाय अब्लानो नोङो माखासे खामानि डकुमेन्टस बायदिसिना लाखिनो हागौ बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय आरो बिनि उनाव नोंनि खामानिया जानानै फैगोन दा बेखौ निसय नोंथांमोना दायो बुजिना मोननो हाबाय जानो हागौ आरो बिनिफ्राय अरुण'दय स्किमनि फैसाखौथ' नोंथांमोना 1250 फैसाखौनो मोननो हागोन दा बेनिफ्राय सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव मोनगोन डेटआ दिनैसिमबो फैनाय जायाखै डेटआ जुदि फैनायमोनबा आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरसिगौमोन दा जेखियानो जा मानो सेप्तेम्बरनि 1 थारिखआवनो मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय आगष्टनि 1 थारिखआव जेरैबायदि नोंथांमोना मोन्दोंमोन सेप्तेम्बरनि 1 थारिखआव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय माने उनाव आं नोंथांमोननिसिम बेखौ भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जागोन जुदि डेटआ ओंखारना फैयोबा फिक्स डेट ओंखारना फैयोबा दा दिनैसिमाव बेखौनो सानना लाबानो जाबाय सेप्तेम्बरनि 1 थारिखआवनो नोंथांमोना अरुण'दय स्किमनि 1250 फैसाखौ मोनगोनखौ दा बिनिफ्राय नैबे रेशन कार्डनि जै दालिसिनि संख्रि होनायनि आपडेटआ बेनो जाहैबाय नोंथांमोना नैबे सेप्तेम्बरनि 1 थारिखआव माइरंखौथ' मोननो हागोन दालिसिनि संख्रि दा बेखौ कनफार्म जायाखै नोंथांमोना 10 थारिखआवसो मोन्दोंमोन नाथायबा खोनानाय बायदिबा सेप्तेम्बरनि 1 थारिखआवनो मोनगोन बेबादि नाथायबा सरकारनिफ्राय अफिसियेलि बेबादि जेबो डेटखौ होथ'वाखै अब्लाबो माने जा खोनानो मोननाय जादों जोङो दा बेखौ नोजोर बोयोबा सेप्तेम्बरनि 1 थारिखआवनो माइरंजों लोगोसे नोंथांमोना दालिसिनि संख्रिखौ मोननो हागोन बायदि दा नोंथांमोना आगष्टनि 10 थारिखआवसो मोन्दोंमोन नङा होमबा दालिसिनिखौ दा अब्लाबो 10 थारिखआव मोनगोन बेबादि नोंथांमोना सानहैनो नांलाया नोंथांमोना सिगाङावबो 1 थारिखआवनो मोननो हाखायोमोन सिगां इलेक्सननि सिगाङाव गोसोआव दंखायो जानो हागौ नोंथांमोना दालिसिनि संख्रि मोननायखौ 1 थारिखआवनो नोंथांमोना माइरंजों लोगोसे मोननो हानाय जायोमोन दा बेनिखायनो सेप्तेम्बरनिफ्राय नोंथांमोना नैबे 1 थारिखआवनो मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय आरो जेब्ला सरकारा नोंथांमोननिसिम माबा एनाउन्समेन्ट खालामना होबावोबा नोंथांमोननिसिम बेखौबो भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जागोन बे जेरै माबा होनाय जानाय थाव होनाय आरो फ्रियाव खालामना होनाय बेफोरनि बागै आपडेट ओंखारना फैयोबा आं नोंथांमोननिसिम आरो सानफ्रामबोथ' आपडेट हरखायोआनोसै गाबोन समफोर आं नोंथांमोननिसिम अफिसियेलि माबा आपडेट ओंखारना फैयोबा बेखौबो खोन्थाहरनाय जागोन दा बेथ' जाहैबाय रेशन कार्डनिया दा बिनिफ्राय PMAY-G सरकारि न'नि रेजिस्ट्रेसन नाम्बारनि बागै नोंथांमोना गोबांनो सोंदों रेजिस्ट्रेसन नाम्बारनि बागै नोंथांमोना टेनसन लानो गोनांथि गैया अनलाइन एप्लाइ खालामनायावथ' जोंहा आइडि जेनेरेसनाथ' जाखायो जायफोर नोंथांमोना सरकार न'नि थाखाय अनलाइननि सार्भे खालामनाय दा नोंथांमोना आइडिखौथ' मोननो हाखायो अफलाइननि एप्लाइ खालामनायबा नोंथांमोननिया आइडिया उनावसो जायो नोंथांमोना आइडिखौ उनावसो मोननो हायो दा जेखियानो जाया मानो उनाव मोननाय सिगां मोननायजों जेबो खोथा गैया बे आइडि मोननाया जेबो नङा रेजिस्ट्रेसन जा नोंथांमोना मोननांगौ AS जोंहा बेबादि थायो नालाय बेखौसो नोंथांमोना मोननांगौ आरो सेंसन जायो बेखौसो नोंथांमोना उनाव बे रेजिस्ट्रेसन नाम्बार होनानै नायनो मोनो दा बेखौ नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया बे मोननाय मोनैखौ नोंथांमोना दायो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया दायो जोंहा बेनिफिसियारि सेलेक्सननि खामानिया सिङाव जागासिनो दङ माने भेरिफिकेसन खालामनाय बायदिसिना प्रसेसा जागासिनो दङ आरो बेनिफिसियारि सेलेक्सननिया दा बे बेनिफिसियारि सेलेक्सनाव नोंनि नामा फैबासो नोंथांमोना बेफोरखौ खर' साबानो जाबाय आरो अनलाइनावनो नोंथांमोना बेखौ नायनो हाखायो नोंथांमोना टेनसनखौनो लानांगौनि गोनांथि गैया आंनो नोंथांमोननिसिम बेखौ साननैसोनि उनाव भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जागोन नोंथांमोननि नामा बेनिफिसियारि लिस्टआव फैगोन ना फैयाखै बेखौ माबोरै चेक खालामनो नांगौ बेखौ मानो होनोबा बेनिफिसियारि लिस्टआव नोंनि नामा फैबासो नोङो सरकार न'खौ मोननो हागोन नङा होमबा दा बेनिखायनो जोंहा दायो बेनिफिसियारि सेलेक्सननि खामानियानो जोंहा जोबाखै एबा बेनिफिसियारि लिस्टआनो जोंहा ओंखारना फैयाखै दा बेखौ नोजोर बोनानै नोंथांमोना दायो टेनसन लाथ'नो नाङा आरो नोंथांमोना थाथ'बानो जाबाय उनाव नोङो दा एप्लाइ खालामदोंबालाय मा जानो नोंनि नामा बेनिफिसियारि लिस्टआव फैयाबा नोङो बहा सरकार न'नि फैसाखौ मोननो हानो दा बेनिखायनो बेनिफिसियारि लिस्टखौसो नोंथांमोना नेनानै थानो नांगौ दा बिनि बागैनो आं नोंथांमोननिसिम एसे उनाव भिडिअखौ खालामना खोन्थाहरनाय जासिगोन सेंसन जानाय बेयो उननि बाथ्रा बेनिफिसियारि लिस्टआ जोंहा जाखांनायनि उनावसो नोंथांमोना सेंसनखौ मोननो हायो बिनि उनावसो सरकार न'नि फैसाखौ नोंथांमोना न'खौ लुनो थाखाय मोननो हायो दा बे जाहैबाय PMAY-Gनिया नोंथांमोना गोबांनो सोंहरबाय थादोंमोन न'नि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बहा मोनगोन बायदिसिना होननानै दा बेखौ नोंथांमोना टेनसन लानांगौनि दायो गोनांथि गैथ'वाथै जोंहा आरोबाव गोबां खामानि जोंहा माने दंबावो आरो दा बेनिफ्राय निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनि नोंथांमोना जायफोर 3rd सेमिस्टार फरायनाय नोंथांमोननिसिम एप्लाइ खालामनो थाखाय खावलायनाय जादों जायफोर नोंथांमोना 3rd सेमिस्टाराव फरायगासिनो दङ आन्डार ग्रेजुएसननि जायफोर नोंथांमोना 3rd सेमिस्टाराव फरायगासिनो दङ दा नोंथांमोना अनलाइन एप्लाइ नोंथांमोना खालामगोन ना खालामाखै खबर नोंथांमोना मोनगोन ना मोनाखै गोबां लाइमोनफ्रानो नोंथांमोना आरो मानो बिबायदि खालामोथाय नोंथांमोना कलेजाव थाङो ना थाङा फालाय नोंथांमोना कलेजफ्राव थाङोबाथ' नोंथांमोना मोजाङै कलेजफ्राव सोंनांगौब्रा बेफोर माबाखौ निजुत बाबुआनो जा निजुत मयना स्किमानो जा दा जों एप्लाइ खालामनो हागोन हाया मा जों नैबे सेमिस्टाराव फरायनो हागोन हाया बेफोरखौ नोंथांमोना खबर लानांगौ आंनिसिम नोंथांमोना सोंहरबाय थायो कलेजाव नोंथांमोना खेबसे थांदो बांद्राय थांबाय थायाबाबो नोंथांमोना खेबसे थांनानै बेखौ सोंहैबानो जाबाय आरो लोगोफ्राबोथ' नोंथांमोना मिथिखागोन सोंलायलायनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय नङाबा आन्दायगोन दै नैबे
निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि नैबे निजुत दा बे थार्ड सेमिस्टाराव जोंहा बे एप्लाइ खालामना सोलिगासिनो दं थार्ड सेमिस्टारनियाबो अनलाइन एप्लाइ नोंथांमोना खालामबाय जानो हागौ निसय जायफोर नोंथांमोना मिथिनाय गोबांनो थार्ड सेमिस्टारनि बागै गोबांनो सोंहरदोंमोन नोंथांमोना अनलाइन एप्लाइ गोख्रैनो खालामदो जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाय जागासिनो दं आरो जुदि अनलाइन एप्लाइ खालामनायाव प्रब्लेम जायोबा कलेजाव नोंथांमोना थांनानै खामानिखौ मावनानै लाहै एबा कलेजाव नोंथांमोना थांबानो जाबाय अब्लानो जागोन नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नाथायबा गोख्रै नोंथांमोना दायो बेफोर खामानिखौ मावनांसिगौ दा बे जाहैबाय निजुत बाबु आसनि निजुत मयनानिया मानो होनोबा बे मोननैबो स्किमनि फैसाखौ नोंथांमोना अक्ट'बरनि 10 थारिखआव मोनगोन बारा गोबाव सम गैलानोसै दा बेनिखायनो खामानिया नोंनिया थाब जायाबा आरो टाइमाव जायाबाथ' बहा जानो लास्ट डेटआ बारलांबाथ' बे जानाय नङा दा बेखौबो नोंथांमोना नोजोर बोबानो जाबाय दा बेनिफ्राय आदारा बेंक एकाउन्टजों जुदि लिंक जाथ'वाखैबाबो दाबो नोंथांमोना गोख्रैनो गावबागावनि बेंकआव थांनानै लिंकखौ खालामना लाहैथारबानो जाबाय अब्ला नोंथांमोना फैसाखौ अक्ट'बरनि 10 थारिखआव मोननो हागोन 10 थारिखनिफ्राय मोनलांबाय थानो हासिगोन आरो मासै मासनि 10 थारिखहालागै नोंथांमोना मोनलांबाय थानो हासिगोन दा बेनिफ्राय जिबन फेरनानिखौबो सोंहरबाय थादों डेटआ दिनैसिमबो फैयाखै नामा होननानै जों गोबांनो इन्सटाग्रामाव नोंथांमोननिसिम DM हरनानै सोंहरगासिनो दङ नोंथांमोननिसिम गोबांनिसिमथ' जेनेबा इन्सटाग्रामावनो एन्सारखौ हरबाय दा आरो माखासेयाबो नोंथांमोना मिथिना मोननो हागोन जेबो जोंहा दिनैसिमाव डेट ओंखारना फैयाखै ओरैनोथ' जोंहा दिनै आगस्टनि 22 थारिख जालायलांबाय अब्लाबो दिनैसिमाव अफिसियेलि गभर्नमेन्टनिफ्राय जेबो डेट जोंहा ओंखारना फैनाय जायाखै जे माब्लानिफ्राय सेप्तेम्बरनि गिबि सप्तानि खै थारिखनिफ्राय रिलन्च खालामफिनगोन नैबे जिबन प्रेरणा स्किमखौ माब्लानिफ्राय फैसाखौ सोना हरफिनगोन जोंहा बे डेटआ ओंखारना फैनाय जाथ'वाखै जायखिजाया बेखौ सानना लादो आरो सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव नोंथांमोना मोनगोन बेखौथ' माबाखाबाय नालाय दा बेखौ नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय आरो माबानि सेप्तेम्बरनि गिबि सप्तायावनो दा बेखौबो नोंथांमोननिसिम आं खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय रेशन कार्डनि गोदान एप्लाइखौ आं नोंथांमोननिसिम सिगाङावनो भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जाखांबाय फर्मखौ नोंथांमोना बहा मोननो हायो बोरै नोंथांमोना फिलआप खालामनांगौ बहा नोंथांमोना फर्मखौ हैनो नांगौ दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम सिगाङावनो भिडिअखौ खालामना हरखांनाय जाबाय दा बेहाय गोबां सोंहरबाय थादों आरो गोदान एप्लाइ जागोनना जायाखै मायाखै होननानै आं नोंथांमोननिसिम सिगाङावनो खोन्थाहरखांखाबाय बहा नोंथांमोना थांनानै रेशन कार्डनि थाखाय एप्लाइखौ खालामनांगौ बोरै एप्लाइ खालामनांगौ फर्मखौ माबोरै फिलआप खालामनांगौ बेफोरनि बागै दा बेनिखायनो चेनेलाव थांनानै नोंथांमोना भिडिअखौ नायहैबानो जाबाय बिनि उनाव नोंथांमोना डिस्ट्रिक्टआनो जा साब डिस्ट्रिक्टआनो जा बेहाय थांनानै रेशन कार्डनि थाखाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लाहैबानो जाबाय दा बेनिफ्राय जब कार्डनि एप्लाइनि बागैबा नोंथांमोननिसिम सिगाङावनो भिडिअखौ खालामना खोन्थाहरखांखाबाय जुदि नोंथांमोना इलिजिबोलबा माबोरै जब कार्डनि थाखाय एप्लाइखौ खालामनो नांगौ आं बिनि बागैबो भिडिअखौ लाबोखांबाय गोबांनो सोंबाय थादों एप्लाइनि बागै दा नोंथांमोना बेफोर भिडिअखौ चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय बिनि उनाव नोंथांमोना गावबागावनो रेशन कार्डआनो जा जब कार्डआनो जा नोंथांमोना बेखौ एप्लाइखौ खालामना लाहैबानो जाबाय दा बिनि बागै बुंहरनाय जाबाय आरो रेशन कार्ड नैबे जब कार्डआबो जोंहा KYC होनाया दाख्लै सिगाङाव ओरैबायदि माने जासावदोंमोन निसय नोंथांमोना KYCखौ होनानै लाजोबबाय जानो हागौ बाय'मेट्रिक फिंगारप्रिन्ट बायदिसिना खालामनाय बेबायदि जादोंमोन माबानि थाखायबो जब कार्डनि थाखायबो निसय नोंथांमोना बेफोर गासैखौबो बयबो खालामना लाबाय जानो हागौ नङाबा नोङो जुदि बे KYCखौ खालामना लायाबा नोंनि बे जब कार्डआव फैसा हाबनाय नङा जब कार्डआ जा नोङो खामानि मोननाय जब कार्डनि जोहै दा बे फैसाया नोंनिया हाबनाय नङा आरो बे एकाउन्टआव एबा जब कार्डआव हाबनाय नङा दा बेखायनो KYCआ नोंथांमोना होनांगौआ जोबोद गोनांथार आरो निसय आं आसा खालामदों बयबो नोंथांमोना होनानै लाबाय होननानै आरो जायफोर नोंथांमोना KYCखौ होनानै लायाखैबा गोख्रै नोंथांमोना होनानै लागोनखौ आं आसा खालामनाय थाबाय दा बेनिफ्राय नैबे CM स्किमनि एप्लाइआ जोंहा जानो थांगासिनो दं बेखौ गोबांनो माने सोंहरबाय थायो आंथ' नोंथांमोननिसिम मैयानो दाख्लैसो भिडिअ फुरा माने 19 मिनिट ना मा बेबायदि आं भिडिअ नोंथांमोननिसिम लाबोनाय जादों 50,000 जन मानसिफोरल' देग्लाय बोसोराव होनाय जागोन दा बेवहाय गोबां नोंथांमोना एप्लाइ खालामनोथ' बयबो रेडि नाथायबा बे बाथ्राखौबा नोंथांमोननिसिम दायो बुंहरनो सानदों जोंनि नैबे फुरा आसामनि थाखायनो मात्र 50,000 जन देग्लाय बोसोरनि थाखाय नैबे बोसोर नैबे 2026-27 फाइनान्सियेल इयारनि थाखाय दा बेनिखायनो गोबां लाख मानसिफ्राथ' एप्लाइ खालामखागोन नङा होमबा दा बेहाय माने जोंहा सेलेक्सना जोबोद माने थाब जागोन होननानै बुंनांगोन देग्लाय बोसोरनि थाखाय नाथायबा फैगोन बोसोरफ्राव जेब्ला 2 लाख गाहाम मानसिफोरनो होनाय जागोन एबा 1 लाख गाहाम मानसिफोरनो होनाय जागोन अब्ला जोंहा सेलेक्सना एसे गुरै जाहैगोन माने गोबां मानसिफ्रा नोंथांमोना मोननो हानाय जाहैसिगोन आरो दा बेनिखायनो नोंथांमोना जेखियानो जाया माने एप्लाइथ' खालाम इन्टारभिउखौ नोंथांमोना मोजां होबानो जाबाय प्रजेक्ट रिपर्टखौ नोंथांमोना मोजां खालामना होबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना नैबे 2 लाख फैसाखौ मोननो हानाय जागोन दा नोंथांमोननिसिम 10 लाख मानसिफोरनो होनायनि बाथ्राखौ बुंदों दा खम नङा नैबे 50,000 जन दा अब्ला बेसेबां थागोन 9.5 लाख मानसिफोरनो होबावनांगौ जागोन 4 बोसोराव दा बेनिखायनो फैगोन बोसोरहालागैथ' नोंथांमोना बेखौ साननानै लाखा 2 लाख गाहाम मानसिफ्रा नैबे CM स्किमनि जै सासेयाव 2 लाख फैसाखौ मोननो हागोन होननानै दा बेनिखायनो जुदि देग्लाय बोसोर एबा नैबे फाइनान्सियेल इयाराव नोंथांमोना सेलेक्सन खालामनो हायाबाबो एबा नोंथांमोना मोनाबाबो नोंथांमोना फैगोन बोसोराव एबा नेक्स्ट फाइनान्सियेल इयारफ्राव नोंथांमोना सेलेक्सन जानो हागोन आरो मोनगोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन
खेबसे नोंथांमोना मोनाबानो बेखौ एप्लाइ खालामनो नाङा बेखौ नोंथांमोना साननो नाङा जायफोर नोंथांमोना दाख्लै सिगांफ्राव एप्लाइ खालामदोंमोन नाथायबा सेलेक्सन नोंथांमोना मोननो हायासै 2 लाख फैसाखौ मोननो हायासैबा नोंथांमोना एबाराव आरोबाव गोदान एप्लाइखौ खालामबावबानो जाबाय निस्सय नोंथांमोना बे बाराव मोननोबो हागौ आरो मोनागौमानि नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामबाय था इन्टारभिउखौ नोंथांमोना होबाय थाबानो जाबाय इन्टारभिउआव बेबायदिनो मोनफा मोननै कुइसन सोंनाय जायो प्रजेक्ट रिपर्टफोरखौल' नोंथांमोना मोजाङै माने साबमिट खालामना होनो नांगौ आरो अब्ला नोंथांमोना मोननो हायो आरो माखासे कम्पिटिसन थायो प्रजेक्ट रिपर्टखौ नोंथांमोना बबे सेक्टरनि खामानियाव माने बांसिन बयबो होयोबा बे कम्पिटिसना बारा जायो मायो बिनि बागैबा नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जाखाबाय 19 मिनिटनि दाख्लैबावसो दा बेखौ गासिबो नोंथांमोना नायोबा मोजाङै बुजिनानै मोनजोबनो हागोन नैबे सिएम ट्रेभेल स्किमनि बागै आरो नोंथांमोना चान्सआ थागोन आरो मोननायनि नैबे 2 लाख फैसाखौ भिडिअखौ नायोबा आरो आं डेडिकेटेड मोनसे मैया दाख्लैसो भिडिअ लाबोनाय जादों बेखौ बयबो नोंथांमोना नायहैबानो जाबाय दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन ओरैनो जेबो अफिसियेलि गोनांथार आपडेट ओंखारना फैयाखै अब्लाबो आं सानफ्रामबो नोंथांमोननिसिम जेराव स्किमफोरनि आपडेटखौनो खोन्थाहरबाय थानाय जायो भिडिअखौ लाबोबाय थानाय जायो दा नोंथांमोनाबो बयबो नेनानै थायो नालाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम माने जेबो आपडेट गैयाबाबो माखासे जा खोथा आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदोंमोन जा नोंथांमोना सोंहरबाय थादोंमोन दा बेफोरनि सायावनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय आरो दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मोसाव कमेन्ट खालामना सोंहरदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय आरो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबाय होननानैबो आं आसा खालामनाय थाबाय जोबनायाव जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो स्किमनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो साबस्क्राइब खालामाबा नोंथांमोननिसिम माने भिडिअ थांनाय नङा दा बेनिखायनो साबस्क्राइबखौ नोंथांमोना बयबो खालामना लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों